गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै नों दि असे बर' फिसा बड'फानो बर'नि बिफा 3 मार्च बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 62थि जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे फिरफिला उरायनाय हाबाफारि बेखौहाय बे समाव मावफुंनो थाखाय आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव लरेन्स इस्लारि सारखौ बे समाव हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोन हायोमोन सोरजिनो गावनि गोजोन बेरा नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नों नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बुमा बड'फानो बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै खबसे ओंखार जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिना लांनो थाखाय बे समाव खावलायबाय आरो सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंनो बेखौ बेखेवना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो जोंनि माखासे बर' सान्थौगिरिफोरनि गेदेमा दैदेनगिरिफोरनि मोनसे सानस्रि बायदियै उपेन्द्र ब्रह्मनि आदर्शखौ फोसावनायनि मुङै जि फ्लागजों रिलि खालामनो नागिरदों
खामानि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बड'खानो बर'नि बिफा दान्दिसे आजों जिरायनायखौ अबसेनि उल्था जानो नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो